Hi लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैहाय मा भिडिअ लाबोनो सानदों नोंथांमोनहा एसे नायनानै होदो आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान नायसंबाय दंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार लोगोसे लाइक होनानै होदो आङो दिनै स्कुलाव फिसाजोनि स्कुलाव आरोना मा होनो गार्जेनफोरनि माबा होदोंमोन खेला होदोंमोन ओमफ्राय नैबे जाबाय फार्स्ट प्राइज नैबे जाबाय सेकेन्ड प्राइज बारा बुरजानि माबा नङा दे एसे माने खेलास नालाय बे स्कुलनि खेलास नालाय बाव फार्स्टआव दङ ओमफ्रायो नैबेहाय 300 नैबेहा आंनि बिनानावनि फिसाला आरोना प्रदीप सरगयारि बिराद लाजियो केमेरा खेबनो होनबाथाय खेबखुमादोंसो आङो मानसिखौनो नानिया सेकेन्डआव मोनदों मेडेला बिदि आरोना ओमफ्राय लं जाम्प बारनायाव ना लं जाम्प बारनायाव मोनदों सार्टिफिकेट मोनखाबाय नों आराम लेभिनेसन होनानै दोनदो मा खालामदों नोंहालाय दाबो सान्दुङानो दुङाखै बिराद बारो दे मेगि एवदो मा आंना खामानियासो थाजोब्बाय सुइटार बानायनो नागिरनाया रोजा जाखाबाय नै पिस मोनसे जाखाबाय ओमफ्राय बे पिस मोनसे जाबावगोन आरोना बानायनोनो मोनाखैसै आङो थांलाय फैलाय फिसाजों थांफानांगौ मा होननांगौ जेबो होननांलाया नायनाय बिदि जाबाय मायाव नादों नोंलाय आयु दै फुदुंदोंब्रा आङो दाउ लाबोबाय दाउआ बबे मेगि एवजानोसै नै जोंहा उफाय गैया माथो खालामनो ना मा होनो गासिमोन होनदो नैबे माबे एसे फरायनानै दिन्थिदो माथो स्ट्रबेरि उल्था नुलायदों दे एवदो एवनानै जों जानोसै ना मा होनो सलायजोंसो लाइटार गैया ओरै सलाय फुखांनायाव नायबावनायसै थावाबो एफा बुरजा गोजौआव बे खालि दे एवबाय थादो जों जानानै लाग्रोनोसै दे